हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाना फैदों एप्लाइआ सोलिगासिनो दंखायो बेनो जाबाय UPSC नि आन्डाराव BSF दङ SSB दङ CRPF दङ ITPP दङ आरो CISF दङ दा नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामदो सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 10 मे दा लोगोफोर गोबाव खालामा जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन बेयाव मेनखौल' नायगोन बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामनो हागोन आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा बेनो अफिसियेल नटिफिकेशना बेखौबो नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन डिसक्रिप्शननिफ्राय PDF फाइलखौ आरो एप्लाइआ सोलिगासिनो दङ www.upsconline.nic.in नोंथांमोना बेयाव फैनानै रेजिस्टार खालामनांगोन आरो ID प्रुफ मोनसे होनांगोन जेरै आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स जायखिजाया मोनसे होबानो जागोन बेयाव आरो एग्जामा आगष्टनि 7 आव जागोन अके स' नोंथांमोना अफलाइन एग्जाम होनांगोन आरो बे एग्जामा अफलाइनसो जायो लोगोफोर बे एग्जामा अफलाइन जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो दङ पेपार 1 पेपार 2 सानसेयावनो जागोन एग्जामा थ' नोंथांमोना सानसेयावनो खालि एग्जामखौ होनो हागोन गुवाहाटीयावनो अके थ' दिसपुराव नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ सेलेक्ट खालामनांगोन बेखौ आं क्लियार खालामखाबाय थ' दानिया जोंहा मा पस्ट दङ जों बेखौ नायनोसै फैदो दा BSF आव बेसेबां दङ CRPF बेसेबां दङ जों बेखौ नायनोसै दा BSF आव दङ 66 दङ CRPF आव दङ 29 CISF आव दङ 62 ITPP आव दङ 14 बेनिफ्राय SSB आव दङ 82 गासैखौबो लानानै 253 हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ नोंथांमोना बेयाव खालामनो हागोन अके थ' बेनिफ्राय एग्जाम सेन्टार होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नायनानै लास्टआव गाहायाव मोनदों बेनो जाबाय लेफ्ट साइड दिसपुराव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन जियाव नोङो कम्फर्टेबल जायो बेयावनो आनजादखौ होनो हागोन अफलाइनसो होनांगोन थ' बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो बेयाव जोङो एज लिमिटखौ नायनोसै दा मिनिमाम बैसोआ गाहायसिनानो 20 इयार्स जाथारनांगोन आरो गोजौसिना 30 इयार्स जानांगोन जोंनि एसटिफ्रा 30 इयार्ससिम हायो बे पस्टआव एप्लाइ खालामनो आरो लोगोसे नोंथांमोननि बे माखासे इयार होनाय दङ मान्थ होनाय दङ 1 आगष्ट 2022 सिम लानानै 1 आगष्ट 2022 सिम लानानै नोंनि बैसोआ 30 इयार्सनि गाहायाव जानांगोन बा 30 इयार्स ग्रोब जाबाबो जागोन बेनिफ्राय 20 इयार्स बे गेजेराव थानांगोन अब्लानो नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन थ' दानिया क्वालिफिकेसन नोंथांमोना क्वालिफिकेसनखौ बेयाव नायदो UPSC एग्जाम लिरनोबा बेसेबां फरायनो नांगौ पार्सेन्ट नाङा जास्ट नोंथांमोना डिग्री पास एनि स्ट्रिम डिग्री पास जानाय लोगो लोगो बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो मोनसे बाथ्रा बेयाव जायफ्रा लास्ट इयार एबा फाइनाल सेमिस्टार इयार एग्जाम होना दोनदों रिजाल्ट ओंखाराखै अब्लाबो नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय जेब्ला नांगौ जायो अब्ला नोंथांमोना प्रभाइड खालामनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौनो अरिजिनेलखौ अके पास जानायनिखौ थ' बे क्लियार जाबाय दानिया जोंहा नायनोसै फैदो माबायदि प्रसेसआव नायबावगोन बेनो जाबाय नोंथांमोना नै बेयाव माखासे एग्जामनि बाथ्रा दङ आरो बे एग्जामा मोननै पेपार जायो फार्स्टआव पेपार 1 आरो सेकेन्डआव पेपार 2 फार्स्टनि पेपार 1 आ 250 नाम्बारनि जागोन आरो सेकेन्डआ जाबाय 200 सानसेयावनो जाजोबगोन नोंथांमोना टाइमखौ नायदो 10 AM निफ्राय 12 सिम फुंनिया बेलासिना 2 निफ्राय 5 सिम जागोन नोंथांमोना बे समावहाय आनजादखौ अफलाइन होनांगोन नेगेटिभ मार्किं दङ अके आरो बे एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन UPSC आनो खालामगोन आरो बेनिफ्राय एग्जाम पास जानाय लोगो लोगो फिजिकेल दङ स' नोंथांमोना फिजिकेलनि थाखाय थांनांगोन आरो मेडिकेल पास खालामनांगोन आरो लास्टआव इन्टारभिउ थाबाव पार्सनेल दा फिजिकेलाव 100 मिटार्सखौ हौवाफ्रा खारनांगोन 16 सेकेन्डआव आरो हिन्जावफ्रा खारनांगोन 18 सेकेन्डआव 800 मिटार्स खारबावनांगन हौवाफ्रा 3 मिनिट 45 सेकेन्डआव आरो हिन्जावफ्रा 4 मिनिट 45 सेकेन्ड लं जाम्पआ 3.5 मिटार्स बारनांगोन हौवाफ्रा आरो हिन्जावफ्रा 3 मिटार्स बारनांगोन खनथाम चान्सेस दङ आरो बेनिफ्राय शर्ट पुट दङ 7.26 केजि नोंथांमोना खुबैनांगोन 4.5 मिटार्स हौवाफ्रा नाथाय हिन्जावफ्रा गैया अके बे जाबाय फिजिकेल लाइन आरो बे फिजिकेल पास जानाय लोगो लोगो मेडिकेल लागोन आरो मेडिकेल पास जायोबा नोंथांमोनखौहाय पार्सनेल इन्टारभिउ लागोन 150 नाम्बार थागोन पार्सनेल इन्टारभिउआव स' नोंथांमोना बेखिनि मिथिबाय आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मिथिजोब्बाय जानांगौ आरो मिथियाखैबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन बा नोंथांमोना PDF फाइलखौबो डाउनलड खालामनानै A to Z गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो बेयावनो सिलेबास दंखायो नोंथांमोना सिलेबासखौ नायदो PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै आरो एग्जामा 7 आगष्टआव जागोन अके अफलाइन एग्जाम जागोन